हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि रविमालु बरो इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइनि मुङानो जादों जोंनि फरायसालि। खन्थाइखौ लिरदों खरम बर'आ। बिथांनि गामिया जादों 3 नं नावकाटा डिस्ट्रिक्ट, धेमाजि, आसाम। पिअ टेकापाम पिसि सिमेन्ट-सापरि पिन 787061। फैदो दानिया खन्थाइखौ खोनासंनानै दिनै खन्थाइखौ आवरायगोन रविमालु बर'आ। जोंनि फरायसालि। फरायसालिया जोंनि आंगोनिबो आंगो। फरायसालिनि बेन्दोङाव थानाय हालामनि गामियारि फरायसा फरायसुलिजों लिरगोन फरायगोन जों गोसो होसारनानै। जों बयबो खौसेयै गुन गोनां सोलोंथाइ लागोन जों जोंनि बे फरायसालियाव। फरायसालिनि मुंखौ जों अरायबो लाखिगोन, मुलुगनाङै गोसार होगोन जोंनि फरायसालिनि मुंखौ। फै जों खौसेयै बयबो सोलोंथाइ लानि, बे बादायलायनाय मुगाजों गोरोबफानि। साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा मुलुगनि रोंगौसा महरै गोजोन्थों। बिथां खरवम बर'निसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथाङा आंनो बेबायदि खन्थाइ दैथायहरनायनि थाखाय। आरोबाव सोरबाफोर खन्थाइफोर दैथायहरनोब्ला आरो आंनि वाट्सएप नाम्बाराव हरबानो जाबाय। गोजोन्थों।